खुलुमबाय आंनि लोगोफोर बिदा फंबाय बिब' बिनानाव साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबो जिउजों आङो नोंथांमोनखौ खुलुमनाय जासिहरो खुलुमबाय। दानो जोङो नैबे मोनसे पार्क एबा गार्डेनाव जोङो बेरायनो फैदों एबा बेरायगासिनो दङ। दा बाव जों बेरायनो फैनायाव जोङो मोनसे पार्कआव जोङो जिरायना दङ एसे दसे माने बार जाथावथाव आरो रुमाव जोङो मा खालामना थानो रुमावहाय जोङो थाब्लाबो बायदिसिना सानलाबाय थायो एबा जिंगासियो बेनिखायनो जोङो बेयावहाय जोङो पार्कआव जोङो बेरायनो फैदों आरो दानो लोगोफोर आङो बिथांनाव मोनसे कुइसन सोंनो लुबैदों। बिथाङा मा एन्सार होगोन सुंद'यै आङो बिथांनाव सोंनो नागिरदों आरो माने अबसे आंने मा होनो 2.5 मिनिटनि मा जाया माने बे आंनि मबाइलाथ' माने मा नङा माने केमेरा हाइफाइ नङा। ओमफ्राय नैबे बिथांनि मबाइलजों मा खालामदों खेबदों। ओमफ्राय दा आंनि मबाइला माने डिसप्ले गावबाय। दा बे डिसप्ले गावनायखाय दा मोजां जाला आरो केमेरा मोजां जाला। ओंखायनो आं भिडिअखौ आपल'ड होनो हाया जाना दङ एबा गोबाव जाबाय। ओंखायनो बिथांनिजोंनो दे नोंजोंनो दफा चेनेलखौ ओरैनो दोनथायस्लाय दा ओरैनो दोनब्लाबोसो भिउस जाया होननानै साननानैहाय बिथांनि मबाइलजोंहाय खालामदों आरो नाथाय बिथांनि मबाइलजों खालामो 2.5 मिनिट जायो आरो 2 मिनिट माने 51 सेकेन्ड 2 मिनिट 51 सेकेन्डल' जायो। 51 सेकेन्ड माने मा आरो मा होनो 51 मिनिट 51 माने 60 सेकेन्डजों 1 मिनिट जायो नालाय माने 9 सेकेन्ड खम माने 3 मिनिट आरो दा बेनिखायनो आं जेब्ला मबाइल गोदान लायो होमब्ला आङो मोजां खालामसै कन्टेन्ट खालामसै। ओमफ्राय लोगोसे आङो गाहाम बाथ्राखौबो होनो हायाखिसै गोबावानो जाबाय नङाब्ला आं सिगांहाय बै समाव सिक्किमाव दंमोन। सिक्किमाव थानाय समाव सिक्किमाथ' बे नेपालिफोरनि जायगा बे सिलिगुरि बारनानैहाय ओरै सिलिगुरि बारबानो माने मोनबाय आरो बे मोनसे रामफु होननाय दङ। रामफुआथ' बे सिक्किमनि मोनसे बर्डार बे रामफुनिफ्रायनो जालांबाय सिक्किमा। बे समाव आङो सिक्किमावहाय डिउटि मावोमोन खामानि मावहैयोमोन। बे समाव आङो माने आपल'ड होबाय थायोमोन गाहाम बाथ्रा होबाय थायोमोन। ओमफ्राय दा आङो केमेरानि थाखायनो आङो होनो हायाखिसै। दा आङो मबाइलखौ आं गोदान लाब्ला माने आङो गाहाम बाथ्राखौ होबाय थानोसै नोंथांमोना गाज्रि दामोनसै। नाथाय भिडिअ होबाय थाग्रा होननानैहाय आङो गोसोआव माब्लाबा सानो साबस्क्राइबारनि थाखाय माने आंनि भिडिअखौ नायगौमोन